Yang silang nonton moncong ketemu sandeng. Videoni gajarjwng raukwubw duku dan takai banayakwi. To, oblalai maktu nih nanti tuh mau start kelam si video. माथो नोंस्रा बिराद गाज्रि अबस्था जाथारबाय नो दाहारबो जाबायनो माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबायनो Hari adei nonglai ma honnangu hontona lakopalai dalai mata kholai farse bugalai mwnkw adei चल बोजड़ी के Hari beफोरलाय मा गोदाव सोराव जालायखोब्रा मा उथुमै नुजालायनाय गाननाय बेलाय आयु फाग्ला लाजिनांगौब्रा एसे नोंनि बेबायदि उथुमै नुजालायनाय गाननानै मोसानायखौ सेंग्राफोरनो मा दिन्थिनो सानदों नामा नोंलाय जाजोबसिगोनलै नोंसोर बर' हारिनि सेंग्राफोरखौ सेस फाग्ला खालामजोबसिगोन नोंसोरबा बेफोर माब्रा बेफोर मा उथुमै नुजालायनाय मा बेफोर मा गाननाय बेलाय मा जुग बेलाय Gila, madeni mancingnya bye-bye. Dance mosabaवनो आरोबाव hahaha mosaबाय था बिदिनो जोबोर मोजां जादों दे So guys, दिनैनि भिडिअ बिसिनो जाथ'सिगोन नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामदो आदानि भिडिअआ माबोरै आरो बे भिडिअआ समाजाव नायथावजाना नंगौना नङा आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै बोरैबा हाबसनफैफ्लांदोंबा नोंथाङा आरो साबस्क्राइब खालामालासिनो दाथां आरो नोंथांमोननि थाखाय आं बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन थ' guys bye bye